खुलुमबाय। दिनै 9 जुन 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। फालांगियाव धोन आरो साख्रि आरजिनायनि थाखाय बे साना जोबोद मोजां। दिनै जायगानि साख्रियाव सोलायनाया गोब्राबथिफोरखौ बांहोगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। वृष राशि। दिनैनि साना फालांगिनि थाखाय जेंना गोनां। गावनि साख्रिखौ जोथोन ला। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। मिथुन राशि। फालांगियाव बाहागोदारिनिफ्राय बारग'नाया मुलाम्फा गोनां जागोन। जुदि नोंथांनाव साख्रि गैयाब्ला आरो गावनि फालांगि जागायजेननायब्ला नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कर्कट राशि। फालांगियाव हाखु दाखु खालामनायनिफ्राय गोजानाव था। नखरजों समाजारि जानो खाबुफोर फैगोन। मान होनाया बांगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। सिंह राशि। फालांगियाव सासे बाहागिरिनिफ्राय मददजों थागिबिया मुलाम्फा जागोन। दाहार लानाय रांखौ हरफिनगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। कन्या राशि। थागिबिया खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नखराव गेदेरनि बाथ्राफोरखौ गोनांथि गैयैनि जाहोनाव गोसो गैयै सोमजिगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। तुला राशि। फालांगियाव खहा जानायनि थाखाय गोसोआ दुखु मोनगोन। इसोरनि सायाव फोथाय। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। वृश्चिक राशि। दिनै जुदि नोंथाङा फालांगि एबा रां थिसननायाव आगान होयो अब्ला नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। बिसोरो नखरनि गोनांथिफोरखौ आबुं खालामगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। धनु राशि। फालांगियाव राङारि मुलाम्फानि आसा दं। बिसोरो नखरनि थाखाय जेंनायाव गोग्लैगोन आरो गोनांथिफोरखौ आबुं खालामगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मकर राशि। मोनसे गिदिर जेंनानि सुस्रांनाय मोनगोन। मोजां मावनायफोराबो हेंथाजों मोगा मोगि जानो हागौ। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि। नोंथाङा फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। हेफाजाबगिरिफोरा खामानिखौ गावसोरनि बादि मानिगोन। दिनैनि साना साख्रिनि मोनसे सरासनस्रा सानबो जागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मीन राशि। गुबुननिफ्राय मिजिं दाखालाम। आयआव रोखा जागोन। थागिबिनि सुबुंफोरा दिनै मोनसे गोदान आरो मोजां साख्रि मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।